आङो दिनैनि बे समावहाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो नैबे केन्सार जिथु सेन्टार बेयाव आं दावबायफैनायनि मेन कारनानो जाहैबाय जानुवारि 7 तारिख आंखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो 12 तारिखनिफ्राय आङो एप्रिलनि 8 तारिख मोनाबिलिसिम आङो जोबथेसालियाव दङमोन। बै समावहाय जायफ्रा जोबथेसालियाव थायो जायफ्रा दिनै कैदी जायफ्रा हाजती होनना बुङो जायफ्रा जेल जायाखै ट्रायेलाव थायो बिथांमोनखौ बयखौबो हस्पिटालावहाय चेकआप खालामनाय जायो नायहोनाय जायो। बेबायदियैनो आंखौबो जिथु सासे हाजती हिसाबै जेलाव थानाय हिसाबै आंखौ नैबे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजाव आंखौ ट्रिटमेन्ट होदोंमोन आरो नैबे केन्सार माबायावबो सेन्टारावबो आंखौ लानानै फैदोंमोन बेवहाय नायनो थाखाय। दा बेवहाय आङो बेखौनो बुंनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव जोङो जेलाव थायोब्ला जों खोनादोंसोमोन आरो मेगनजों नुनो मोनाखैमोन जे जोंहा बिब्दि केन्सार सेन्टार क'क्राझाराव जाबाय आरो मेडिकेल कलेज इन'ग्रेसन जागोन क'क्राझारावहाय मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारआ इन'ग्रेसन खालामगोन बेखौ जोङो जेलाव थानायाव खोनाबाय थादोंमोन। बेबायदिनो बियो जानानै थांबाय इन'ग्रेसन जानानै थांबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोनां खोथाया आंहा बेनो दा जोंहा दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज जानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो रायजोआ बेखौ मिथिनाया मोजां। दा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टार जानायाव आंहा साबायखर बावनांगौ 3 बेक्तिखौ दङ। बेनो जाहैबाय सेथियाव हाग्रामा महिलारि, नैथियाव प्रमद बर' आरो जोंहा आसाम सरकारनि जिथु जोंहा सर्बानन्द सन'वालजों लोगोसे जा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ आङो साबायखर बावनांगौ दङ। फार्स्टलि आङो साबायखर बावगोन जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दिनावनो बे केन्सार सेन्टार आरो नैबे मेडिकेल कलेज बेखौ बिथाङा आसाम सरकारनिफ्राय बिनानै लानानै फैनो हादोंमोन आरो बिथांनि 2019 6 जानुवारियावहाय बेखौ फाउन्डेसन खालामनाय जादोंमोन बेहाय मेडिकेल कलेजखौ। बेबायदि आं दिनै बेखौनो साबायखर बावगोन जे बिथाङा गाव इन'ग्रेसन खालामनो मोनाखैब्लाबो रायजोनि नांगौखौ बिथाङा सुफुंदोंमोन आरो बे केन्सार सेन्टार आरो बै जोंहा मेडिकेल कलेजखौ आसामनिफ्राय बेख'नानै लाबोनो हादोंमोन। आरो आं बेखौ साबायखर बावनांगोन जा मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जिमानब्लाबो बिथाङा इन'ग्रेसन खालामनो थाखाय जा जुगार पाति आरो जा प्रिपेयार खालामनानै होबाय आं गभर्नमेन्ट हिसाबै बिथांखौ आं साबायखर बावनांगोन। बिथाङा जा प्रिपेयारेसन खालामनानै होबाय आं बाख्नायनांगोन आरो लोगोसे जाय गभर्नमेन्टआ आसाम सरकारा नैबे जोंनि बिटिआर बाखिनि थाखाय होबाय आसाम सरकारखौ आं साबायखर बावनांगोन। मानगोनां सन'वाल सार आरो मानगोनां डक्टर हिमन्त शर्मा सार बिथांमोनखौ आं साबायखर बावनांगोन। दिनै बे इनस्टिटिउटनि गेजेरजों बा बे मेडिकेल कलेजनि गेजेरजों केन्सार सेन्टारनि गेजेरजों जोंनि दुलाराय बा जोंनि बर' बा नैबे बिभिन्न जन'गोष्ठि जोंनि बिटिआराव थानाय रायजो राजा बिथांमोना जेन बेयाव मोनसे सहाय मोनो आरो जोंनि सम्पति होननानै बयबो जों अनसायो आरो रायजोखौ पाब्लिकखौ बे मोननै इनस्टिटिउटआहाय सहाय खालामगोन होननानै आं सानो। आरो आंनि बुंनो गोनाङा जोबथायाव बेनो जे जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे मेडिकेल कलेजखौ लाबोबाय बा नैबे केन्सार सेन्टारखौ लाबोबाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो आं खावलायदों एज इट इज नों माब्लाबा गैया जाब्लाबो जेन पाब्लिकआ नोंथांनि मुंखौ गोसोखांबाय थानो हानाय दिनै जेबायदि हाग्रामा महिलारिया मेडिकेल कलेज लाबोबाय इन'ग्रेसन खालामबाय केन्सार सेन्टार लाबोबाय इन'ग्रेसन खालामबाय बा ITIआनो होन CITआनो होन इउनिभारसिटियानो सोब क'क्राझाराव फ्राय सम्पुर्ण जाबाय। दा आं लुबैयो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो एज इट इज बेबायदि सेम उदालगुरि आरो बाक्सायाव मावनानै मोनसे रायजोनि आंखालखौ सुफुंनो थाखाय आं खावलायदों। मोनसे खोथाया बेनो बियाब्ला रावबोनोबो जेबो होनाय जाया। नोङो बिब्लासो गासैखौबो मोनगोन। बिनायनि गेजेरजोंसो जोङो गासैखौबो मोनो। जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे मेडिकेल कलेजखौ बिख'नानै लाबोनो हाबाय नैबे केन्सार सेन्टारखौ बिख'नानै लाबोनो हाबाय थिग बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' साराबो जेसेबां इनस्टिटिउटफोर दङ गिदिर गिदिर मावनांगौ खामानिफोर दङ
फ्राय बाक्सा आरो उदालगुरियाव बांसिनै मावनोखौ आङो लुबैदों। जितु जोंहा फ्राय क'क्राझाराव बिथां हाग्रामा महिलारि दिना समाव बानायनानै लानाय जाबाय एसे केपिटेल हिसाबै बुंनांगौ जेबो गैया। अब्लाबो जोंहा उदालगुरि आरो बाक्सायाव बेफोरखौबो मावनांगौ होननानै आं दिनै गभर्नमेन्टखौ खावलायदों। जोंनि जायफ्रा बिटिआर बाखि आरो नैबे जोंहा क्लासआ जासिगोन आरो स्टार्ट जाबायानो होनजायो। दा बयबो जोंनि सेंग्रा सिख्ला बेकार जायफ्रा दिनै मावनो इस्सुक आरो सोलोंनो इस्सुक, सोलोंथाइ लानो इस्सुक, बिथांमोना जोंनि बे क'क्राझारावनो फैनानै मेडिकेल कलेजावहाय नोंथांमोना सोलोंनो हागोन। बिनि गेजेरजों नोंथांमोना जिउ दानायनि राहाखौ खालामनो हागोन। आरो आं मोनसे खोथाखौ आङो बुंबावनो नागिरदों, जोंहा जितु बे केन्सार सेन्टारावहाय जिबायदि माबाया दङ, फेसिलिटिसफोरा दङ, नोंथांमोना निस्सय दिन्थिगोन आरो नुगोन। आरो खोब खम परिमान आंखौ जेब्ला बेयावहाय ट्रिटमेन्ट होदोंमोन बा एक्सरे खालामदोंमोन, एज ए हल एक्सरेनि जितु रेट बियो माने 500 1000बो जानो हागौ। नाथाय मिनिमाम जों बेयावहाय आं 165आव आं खालामनो हादों। बे आंनिल' नङा, गथै बिटिआर बाखिनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट, बियो मोनसे सुबिदा। दा नोंहा बेयाव सिटि स्केनानो होन, MRIआनो होन, सोब माने 70% नैबे केन्सार सेन्टारावहाय क'क्राझारावहाय खम, बेखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो जोङो MS सारजोंबो रायज्लायदों, बिथाङा गासैखौबो फोरमायदों। माने 100आव 70% माने खम बेस जानाय नोंथांमोना बेवहाय मोनगोन। बिथांमोना आं खावलायदों, जोंनि रायजो राजाखौ मिथिनायखौ लुबैदों जे नैबे क'क्राझार केन्सार सेन्टाराबो नोंथांनि बेमारखौ, नोंथांनि जितु अबस्थाखौ नायनानै मोजां मोनसे ट्रिटमेन्टखौ होनो हागोन होननानै आं दिनै आसा खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90% बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80% बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50% फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।